आबैलानियावहाय जोङो गाजि जानो थांदो। दिनैहाय मोनसे कर्म दंमोन आरोना लोगोफोर, आबै थैनायनि बार्थडे आरोना दिनै। नै लोगोफोर, दिनै सान्दुं गोसाथार। ओमफ्राय जोंहानि जिथिमोनाबो थाबायबोगासिनो दं। बेयाव बेहायनो जोङो थांहांदों आरोना, जों गाजि जानो बयबो आरोना जमा। नै लोगोफोर, बेनो आरोना। नै मोनफैबाय लोगोफोर, बेनो मोनो आरोना जोंहानि आबैया। मोनफैबाय नै लोगोफोर, जों दा मोनफैबाय आरोना न'आवनो। ओमफ्राय नै थान्दा बेनो आनैमोना लोगोफोर। बेनिफ्राय मानसिफोराहाय नै सान्दुङा नै गरमथार, जि लेथ्राखा सान्दुंखा। बाबुआ गेलेबाय दङ। जों दा गाजि जानोसै। जानोसै आं। बोरै मोनो मैगं थाइगं बिदि जालांबाय। ओमफ्राय एबारो लिंसार लोगो जाहैबाय। फोर जिया नै लोगोफोर, बेनो आरोना जोंहानि आबुआ। नै लोगोफोर, जोंहानि बाबुआ गेलेगासिनो दं। आब' नै दे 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 दे। ना सावनाय ना? ना माबाना सावनायसो, हांनाय हांनाय आरो बेदरा इयाव दोङो, बेदरखौ खालाम ओइ नानि मोनखौ खिथिमोन माबागोन। इनो बाबाबो गेलेदो। जाखांबाय लोगोफोर। नै लोगोफोर, बिबार बागाना बिसानिया बेनो आरोना। नै मानसिफोरा बाहाय दं। ओमफ्राय न'आनो मामोनाबो ओंखामखौ जासिगोन आरोना लोगोफोर। हांनायानो जाथारदो। नै लोगोफोर, ओंखामखौ रानगासिनो दं। आंथ' मबा एसिफोराव मोनबा दसे थागौमोन। आबाद थिखांना होदो। हाला थारमाने। लाजियो आङो। ओइ अयखौ मा जाया नामा? नै लोगोफोर, बारा अखा हाहांदों आरोना। दहाय बिराद सान्दुं गोसामोन, दाहाय अखा हाहांदों। नै लोगोफोर, जायगाफोरा जि समायना समायनाखा, खाथियाव थांबाथाय जि समायना जाखागोन बे। नै बाराबो। नै लोगोफोर, ओंखामा। नै लोगोफोर, नै लोगोफोर, थाइबें। जाबाय न'आव न'आव थांदों मा आफि? नै लोगोफोर, बे जाबाय जोंहानि जिथि। नै लोगोफोर, बे जाबाय जोंहानि आबौ आरोना। नै लोगोफोर, बे जोंहानि न' खाथिनि आबै आरोना। नै लोगोफोर, जायगाया बेफोरनो आरोना। ओमफ्रायो माइ गायनायखायबो जि समायना समायना नुखादों नै माइआ। ओमफ्रायहाय बे जाबाय थाइजौगुरि आरोना। थांजोब्बाय आरोना गासैबो, नै रावबो गैला। ओमफ्राय नै जोंहानि जिथिमोनाल'सै। लोगोफोर, जानोसै दानाहाय आं। नै लोगोफोर, जों दाहाय थांनोसै आरोना, ओंखारलांबाय जोङो। ओमफ्राय जोंहा मायाबो नै मामोनाबो फैगासिनो दं। जोंहानि आबैया। बेनिफ्राय बोरैबा बोरैबा लोमजाना थैलांबाय बिसोरो मामा आरो आबौ। नै लोगोफोर, जों दा थांगासिनो दं। नै लोगोफोर, दहायहाय सान्दुं गोसामोन, दा अखा हाना होबाय, अखा हांबाय, दैमैलुलु जादों आरोना। नै लोगोफोर, जोंहा मामोनाहाय दाना माबा आबैनि थैनायाव थांनानै दा फैबाय आरोना। नै जिथि आबै मा। लोगोफोर, आंनि भिडिअआ बे एसेनोसै, बेखिनियानो फोजोबनाय जाबाय आरोना। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबादि मोनदों, कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।